खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि खारिजा बेजनि अदालगुरियाव श्री श्री राज महाउत्सवनि लाहार फाहार। गोसो थोनाय सिख्लाखौ सासे सेंग्राया एसिडजों गाग्लोबदों। सा 7 बांलादेशिखौ करीमगंजनि बांलादेश सीमाजों दैथायहरफिनदों बर्डार पुलिसा। बरपेटानि मानदियायाव PWD बिफाननि बुलडोजार। मोन 10 जिल्लायावल' आलि आइ लिगां फोरबोनि बन्द फोसावनायखौ मिसिं माहारियारि आफादफोरा गनाया। जराबादाव गंनै ट्राकखौ सिग्रोमनानै मा 55 मोसौजों लोगोसे 3 हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनेनि अदालगुरियाव गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो 79थि बोसोरारि दुलाराय श्री श्री राज महाउत्सव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायाव मुखुब जादों। थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन श्री श्री राज महाउत्सव। फैगौ 26 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम जागोन राज महाउत्सवआ। गुबुन गुबुन हाबाफारिफोर बायदिनो हारिमु मोनाबिलियाव साबसिन मुहि होगोन दिपान्दिता देखाया। बेनिखायनो गासै रायजोनि हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामदों खुंफुं आफादा। बरपेटा जिल्लानि खयाकुसियाव गोसो थोनाय सिख्लाखौ गुबुनजों गोसो थोफिननायनि सासे सेंग्राया एसिडजों गाग्लोबदों। खयाकुसिनि गुमिर पथारनि सिख्लाखौ एसिडजों गाग्लोबग्रा सेंग्रानि मुंखौ राफिजुल इस्लाम होननानै फोरमायदों। आथिखालाव पुलिसा राफिजुल इस्लामखौ एरेस्ट खालामबाय। जाथाय जानायनि उनाव एसिडजों गाग्लोबजानाय सिख्लाखौ जायगानिनो फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेजाव थिसनदोंमोन, नाथाय उननि समाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लायाव बर्डार पुलिसा भारत बांलादेश सीमाजों हमनानै दोनजानाय सा 7 बांलादेशी नोगोरारिखौ बांलादेशआव दैथायहरफिनदों। समबारखालि बांलादेशआव दैथायहरफिनजानाय बांलादेशनि नोगोरारिफोरनि मुंखौ फारियै शाहिदा बेगम, आब्दुल उद्दुद मन्डल, बाबलु सरदार, शारमिन बेगम, इस्माइल शेख आरो शाकिल शेख होननानै सिनायथि होदों। बरपेटा जिल्लानि मानदियायाव PWD बिफाना पुलिस आरो जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों बुलडोजारनि जोहै एभिक्सन खालामदों। बागोबर सार्केलनि बेन्दोंआव मानदिया बाजाराव थांनाय 6 दान सिगाङावनो बै जायगाखौ खालि खालामनो बिथोन एबा मिथिसार बिलाइ होसेयावबो रावबो खालि खालामिनि थाखाय थांनाय मंगलबारखालि सोरखारा एभिक्सन खालामदों। सोरखारनि बे हाबाखौ सोरबा हामजादों आरो खायसेया हामजानाय मोनाखै। जायगानि सानसुमै आफ्ताब हुसेना बे हाबाखौ बाख्नायदों, नाथाय शहीदुल इस्लाम मुंनि सासेया दुखु मोननाय फोरमायदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम केबिनेटआ मिसिं हारिनि आलि आइ लिगां फोरबोनि थाखाय बन्द फोसावनायखौ मिसिं माहारियारि आफादफोरा गनायनानै लानो हायाखै। बेनिखायनो मंगलबारखालि मिसिं माहारियारि आफादफोरा शिबसागर सार्कल अफिसनि लांगोनायाव आसाम सोरखारनि मोन 10 जिल्लायावल' आलि आइ लिगां फोरबोनि थाखाय बन्द फोसावनायनि हेंथायै धरना हाबाफारि लादों। मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो MLA भुवन पेगु मोना खामानि गैया होननानैबो होस्रि गावदों धरना होग्राफ्रा। आसामनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन ट्राइबेल मिसिं हारिनि बे धोरोमारि फोरबोनि बन्दखौ मोन 10 जिल्लायावल' फोसावनानै मिसिं हारिखौ लाजि फोनांनायसो जादों होननानैबो बुंदों आरो आसामनि गासै जिल्लायावनो रायजोआरि बन्द फोसावनांगौ होननानै गांसे गोसोखांलाइबो गथायदों शिबसागर सार्कल अफिसारनि आखायाव। मख'नो गोनांदि केबिनेट मन्त्रि डक्टर रनज पेगुआ टुइटारनि जोहै मिथिहोदोंमोन दि जे आसामनि मोन 10 जिल्ला फारियै धेमाजि, सा लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, गलाघाट, शिबसागर, जरहाट, डिब्रुगड़, तिनसुकिया आरो माजुलियाव आलि आइ लिगां फोरबोनि थाखाय सानस्नि बन्द होनाय जागोन होननानै। अदेबानि गुबुन जिल्लाफोरा बे बन्दखौ मोननाय नङा होननानैबो फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि बे आलि आइ लिगां फोरबोखौ आसामनि ट्राइबेल मिसिं हारिया बोसोरफ्रोमबो फागुन दाननि गिबि बुधबार बारायाव फालिनाय जायो। बेनिखायनो देग्लाय फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव बे फोरबोआ खुंजागोन।
गुवाहाटी मेट्रोनि जराबाद पुलिस आउटपोस्टनि मोनसे नागा हानजाया समबारखालि गंनै ट्राकखौ सिग्रोमनानै गासै मा 55 मोसौजों लोगोसे 3 मोसौ स्मागलारखौ हमनो हादों। हमजानाय 3 स्मागलारनि मुंखौ फारियै हारमेन लिंड, केनी डाक्कार आरो सनिति तारियां होननानै पुलिसा सिनायथि होदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर हमजानाय 3 स्मागलारफोरा गासैबो मेघालयनि थागिबि। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।